एक नम्बर दङ प्रमोद बर', 2 नम्बर दङ गोविन्द बसुमतारी, 3 नम्बर दङ रन्जित बसुमतारी, 4 नम्बराव दङ इउजि ब्रह्म। बिथांमोना साब्रैदों सावरायलायनानै मोनसे प्लानिं खालायनानै रन्जन दैमारि सारखौ आकु जेलाव हरदों। BTR एकर्डआव गबायमोन। प्रमोद बर' सारानो खुद बुंदों बले दिनै आरो मानो जेलाव थांफिनखो, अ गावसोरनो हरदों नङा होमबा। बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन, आं दिनै मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे इम्पर्टेन्ट कन्टेन्टखौ लाना फैलायबाय। दिनैनि कन्टेन्टआ जाबाय रन्जन दैमारिखौ जेलाव सोर सोर हरदों, आं बेखौ दिनै नोंथांमोननो क्लियार खालायना होनोसै। रन्जन दैमारि सारा BTR एकर्ड जानायनि उनाव जेलाव बोरैहै थांफिनखो, बे खोथाया एसे सोमोनांथावना जाबाय थादों बर' समाजाव नङा होमबा। बर'फ्रा गोनो गोथो जाबाय थादों। आं बेखौनो क्लियार खालामना होनो, रन्जन दैमारिखौ जोंनि मानसियानो जेलाव फथाय हरफिनबाय हा। 2020-24 जानुवारियाव जितु BTR एकर्डआ जाबाय, आरो बे BTR एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि दानि BTRनि मानगोनां CEM प्रमोद बर' सारा मा बुंनायमोन, बे BTR एकर्डखौ लानानै रायजोफोरा नारा नाथा जाबाय थादोंमोन नालाय, बर'नि माखासे सान्थौगिरिफोरा बे एकर्डआ मोजां नङा, बे एकर्डआ थिग जायाखै, अनेक खोथा बाथ्रा ओंखारनायाव जोंनि मानगोनां प्रमोद बर' सारा मा बुंनायमोन, बे एकर्डनि जुगिदिनो नै रन्जन दैमारि सारा जेलनिफ्रायनो उदां जानो हाबाय, बे बाथ्राखौ बुंदोंमोन नङासै होमबा। बे एकर्डआ नामानो बेसेबांबा गोजौआवखा, नटिसआव 7-8टा स्टेटजों लानानैसो मोनसे रिजन होननानै बिथाङा बुंदोंमोन। आरो दायो बे एकर्डनि जुगिदिनो रन्जन दैमारि सारा उदां अख्राङाव फैबाय, बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बे सैथो खोथा नंगौ, BTR एकर्डजों रन्जन दैमारि सारा गबायमोन। खिन्थु दिनै रन्जन दैमारि सारा जोंजों लोगोसे गैया, उदां अख्राङाव गैया, आकु जेलाव थांफिननांबाय। आरो बेखौ आकु जेलाव हरफिननाया बा जेलसिम दैथायहरनाया सोर दैथायहरखो, मा कारनाव, सोरनि खामानि बियो, बेखौ आं दिनै नोंथांमोननो क्लियार खालामसै। रन्जन दैमारि सारखौ जेलसिम दैथायहरग्रा बा जेलाव सोफिनग्रा बेक्तिफोरानो जाबाय रावबो गुबुन हारि नङा, जोंनि हारिनिनो माखासे दैदेनगिरिफोरा। बेयाव सोर सोर सामिल दङ, आं नोंथांमोननो मुंखौ क्लियार खालामना होनोसै। 1 नम्बर दङ प्रमोद बर', 2 नम्बर दङ गोविन्द बसुमतारी, 3 नम्बर दङ रन्जित बसुमतारी, 4 नम्बराव दङ इउजि ब्रह्म। बिथांमोना साब्रैदों सावरायलायनानै मोनसे प्लानिं खालायनानै रन्जन दैमारि सारखौ आकु जेलाव हरदों। आरो बे जेलाव हरफिननायनि गुदि जाहोनानो जाबाय राजखान्थियाव बर' रायजो राजाफ्रा रन्जन दैमारि थासेयाव जोंखौ रावबो आसा खालामनाय नङा, बेनिखायनो रन्जन दैमारिखौ जों जेलसिम हरफिननांगोन होननानै बिथांमोना जेलसिम हरदों। BTR एकर्डआव गबायमोन। प्रमोद बर' सारानो खुद बुंदों बले दिनै आरो मानो जेलाव थांफिनखो, अ गावसोरनो हरदों नङा होमबा, बिथांमोनानो हरदों। बेनिखायनो आं दिनै सोंखारिबाय, बिथांमोनानो हरदों, आरो बिथांमोनानो दिनै रन्जन दैमारिखौ बरननांगौ। नों प्रमोद बर', गोविन्द बसुमतारी बिथांमोना BTC आव जेसेबांनाखि डेभेलपनि खामानि मावा मानो दायो बर्थमान, खिन्थु बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया। रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांनाखि NDP सेंग्राफोर जेलाव दङ, बिसोरो उदां जायाब्ला रायजो राजाया बेयाव मालाबाबो गोजोननाय गैया। बे सिदा खोथा। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नङा होमबा, रन्जन दैमारिया मानो जेलाव थांफिनखो आरो सोर हरदों जेलाव। नोंथांमोना कनफिउस जाबाय थानो गोनां गैला, सानबाय थानो गोनां गैला। बे बाथ्राया BTR एकर्डआवनो जोबखाबायमोन गासिबो, आरो दायो आकु जाफिननाया जाबाय जोंनि बर'निनो झामेला बियो, जोंनि बर'निनो दैदेनगिरिया बे खामानिखौ मावदों। आरो मोनसे खोथा, रन्जन दैमारिया NDPनि फाउन्डार होननानै बुंबाय थायो ससियेल मिडियानि रिपर्टारफोर आरो रायजो राजाफोरा रन्जन दैमारिखौल' NDPनि फाउन्डार बुंबाय थायो। बेखौ गोसोआव ला, रन्जन दैमारि हारसिं नङा।
आंबो फाउन्डार जुदिहे आंखौ फाउन्डार बुङा रन्जन दैमारिखौल' बुङो अब्ला रन्जन दैमारिया जेलावनो थाबाय थागोन मालाबाबो आं बख'वा हा आंबो माबाया फाउन्डारा बे खोथाखौ ससियेल मिडियानि रिपर्टारफोर आरो रायजो राजा नोंथांमोन बे खोथाखौ नोंथांमोना गोसोआव ला आंबो दै आं लाजियो नोंसोर आंखौ नाम लायाबा जियानो जा नोंथांमोना नुदों जानांगौ नङा होमबा ससियेल मिडियायाव रन्जन दैमारिखौल' बुंबाय थायो आंखौ बावगारो बोरै जानांगौ बिदिया बेनिखायनो आं जेलाव दोनहरनाय जादों दै रन्जन दैमारिखौ स' नोंथांमोना गोजोन भिडिअखौ नायनानै मादि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरनो हागोन दिनैनि कन्टेन्टआ बेखिनियानोसै गोजोन्थों।